हानि फोरमान बिलाइ गथायदों इएम रनजित बसुमतारिया। चिरां जिल्ला सान्थिपुर लाफासायख' नब्लाङाव सान्थिपुर गामिनि रायजो राजाफोरनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हानि फोरमान बिलाइ गथायदों रायजो राजाफोरनो। हानि फोरमान बिलाइ गथायनाय समाव इएम रनजित बसुमतारिखौ मदद होदों रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जासुमनिक मुसाहारि आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर। इएम रनजित बसुमतारिया फोरमायदों दि बे गामिखौल' नायनानै होनाय जायाखै, गोबां हानि लेखा गैयैफोरनो हा फोरमान बिलाइखौ गोख्रैनो होनो थाग थियारि। दिनैनि गुबै हाबाफारिया जादों सान्थिपुर गामिया, सान्थिपुर बाजार खाथिनि सान्थिपुर गामिया। आंथ' सानदोंमोन बिथांमोना लेन्ड टाइटेल मोनबाय होननानै फरेस्ट एरिया, खिन्थु दिनैसिम 50 बोसोर बावहाय 50 बोसोरनि बारा रायजो जाबाय, खिन्थु लेन्ड टाइटेलखौ मोननो हायाखैमोन। आगोलनि सरकारा मा खारनाव बिथांमोननो लेन्ड टाइटेल होआखै जों मिथिया, खिन्थु जोंनि सरकारा बिथांमोना लेन्ड टाइटेल मोनै सान्थिपुरा जेरै लेन्ड टाइटेल मोनाखै बेफोरबायदि नागिरनानै जोङो फरेस्ट एरियानि मोनफ्रोमबो गामिखौ जायफ्रा एस पार दा 2006नि फरेस्ट डुवेलार एक्ट बेफोरबायदि हा मोननायनि मोन्थाय दंसै, जों गासिबनोबो हा मोननायनि होनायनि लेन्ड टाइटेल होनायनि हाबाफारिखौ जों जागायगासिनो दङ आरो बेखौ जोङो दिनै सान्थिपुराव मावजेनबाय। बाखि जोंहा खेबसेयैनो जमायै एबा जथायै जोंहा लेन्ड टाइटेल होनो थांगासिनो दंखायो, जायफ्रा गोदानथार माने 2006नि फरेस्ट डुवेलार एक्टआव हाबनाय बायदि। खिन्थु बेथ' बहुद पुरुना गामिमोन थालांनायखाय जों बेफोरबायदि थालांनाय माखासेखौ जोङो बासि दा होगासिनो दङ। सार, बेनि अनगायैबो सिगांहाय बबाव होनाय जागोन? जोङो ओरैनो लेन्ड टाइटेल मोनै गोजाम गामिखौ बेखौनो दिनैनो फार्स्ट जागायदों, खिन्थु जायफ्रा 2006नि एसे सिगांसो रायजो जानाय, जेरै जोङो दाखालि अदालगुरियावहाय धनस्रि डिभिजनावहाय जोङो 6टा गामि होखांबाय। चिराङाव जोङो बावैसोनो 35टा गामि होनो थांगासिनो दङ। चिराङावनो 35टा गामि बावैसोनो जों रेडि जाखाबाय। ओमफ्राय आरो मोनसे पार्टआ एसे लेट जानानै दङ, बेखौ होफानो मोनोब्ला जोंनियाव फ्राय माने 65टा गामि जों होनो हायो जागोन चिराङावनो। गतिके जों बेफोरबायदिखौ जों होलांगासिनो दङ, नाजागासिनो दंखासै। आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे हानि इसुफोर दङ, बे हानि इसुफोरखौ जोङो ससियेल कनसियासनेस लाबोनांगोन, एवारनेस लाबोनांगोन, जायनि गेजेरजों जोङो जोंनि मोन्थायफोरखौ मोननानैबो लानो रोङैखौ जोङो होनो थांगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा।